गासिबो दंफां सिखावजोब बाव पाब्लिक गैया सासेबो फेरेंगानि जिउआव हायनाय डिपार्टमेन्ट मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGO नि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि र' नों बुनो खेबनो मोना खेबनो मोना आं सिनायखो सिनायदोंब्रा सिनायदों मानसिनिबो खेबनो मोना मा मोना जाखो दाउखिया बुनो फाग्ला जायो नै दाउखिया हा बेयावथ' गासिबो जोंनाव फुल डिटेल्स भिडिअ दङ लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनो सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबार खालि बे घटना जादों नङा होमबा बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्ट मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGO नि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि आंखौ थिनग्राया सारिआलिनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों आरोखि रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव थायो दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हायनाय जादों आरोखि दंफाङा सेरफां ओमफ्राय हाथिफैला बेसेबांसो बुरजा जागौमोन बेयो मथा मथि 35 पिस ओमफ्राय नैबेहाय बेसेबांमोन मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान ना फुराना बे दंफाङा गोदान गोदान औ ओमफ्राय सोर लाबोखो बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा बायनायनिखामोन ना सिदा दंफांखौनो दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफांखौ हाख्लायदों सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा ओमफ्राय लायनायाव सोर थाङामोन लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरोना बोराया देखायनानै गारिखौ गावसोर सोरनाव कालेक्ट खालामगो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमुना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सान्तिपुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो बे माबा सार्भिस प्रभाइडार NGO नि दानि NGO नि फेरेंगानि NGO नि ओरैनो गावसोर हायनायाव पारमिसन लानाय दं माबा दं बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों दा गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि फेरेंगानि NGO-आनो हाहोदों थारमाने दंफांखौ फेरेंगानि NGO हाहैनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लाना बिदि मावहैयामोन आरोखि नोंसोर साबाजों गासिबो साबा माने जेन'बा आंखौ बिथोन हिसाबै आंजों रायज्लायनाय हिसाबै जों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहरनाय जादों आरोखि बेसेबांनि माबा जमान जानायामोन फैसाया जेन'बा टिपआव 5000 खरै औ दा मोनजोब्बाय फैसाखौ मोनाखै हराखै मानो हराखै जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनो सिगां दावराव जाबायना ओरैनो सिगां समाव नोंखौ बिसोरो थिनखादोंमोन नामा गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानिल' लोगोआवहाय थार गारियाव गाखोबोफानानै दंफां सिखावनि गारि थार गारियाव गाखोबोफानानै बे अरन NGO नि सासे मेम्बारा बोरै एटाक खालामखो
सान्तिपुरनि साहा बेयावथ' गासिबो जोंनाव फुल डिटेल्स भिडिअ दङ जोंनि फंबाय आं नामखौ बुंला फंबाय जायो आङो बिसोरो गासिबो दंफां सिखावजोब बाव पाब्लिक गैया सासेबो औ साब्रैसोल' दङ आरोखि साब्रै साबासोल' दङ ओमफ्राय पाब्लिक लाखिनो नागिरदोंमोन हायाखसै होननायाबो बे फल्स आरोखि नंथारा आरोखि बियो फल्सथार आरोखि दा बे अरुण एनजिअनि सासे सोद्रोमा जालायनानै दंफां सिखावनि थाराव गाखोलायनानै बोरै दंफां सिखावजों हेल्प होखो बिलाय आंथ' एनजिअनि नंगौना नङा आं सासपेक्टसो दं आरोखि आंथ' मिथिया नालाय नै गाव आं सोर नों मिथिगौ नामा होनलायनायावसो बेबो सासे एनजिअनि मेम्बार दांलै नंनानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंसिनि मिडियानि सिगाङाव आं बुंनाय जाबाय आरोखि बिथाङा जुदि एनजिअनि मानसिमोनब्ला फरेस्टनि सार्भिस प्रभाइडारजोंसो हेल्प खालामनांगौमोन बिथाङा दंफां सिखावफोरजों थाफानानै माबोरै बिदि एटाक खालामखो उल्था आं बेखौ आसरित नांदों आरोखि र' नों बुनो खेबनो मोना खेबनो मोना आंखौ सिनायाखै सिनायदोंब्रा सिनायदों मानसिनिबो खेबनो मोना मा बुना जाखो दाउसा बुनो फाग्ला जायो नै दाउसा गोजौनिफ्राय अर्डार डाइरेक्ट दाउसा नै गोजौनिफ्राय अर्डार होदों दाउसा नै जायखिया मिडिया फैग्रोगोन मिडिया फैनायनि उनाव रायलायलायना हरलायगोन आरोखि नोंसोर बुलाय रेन्जारजों रायलायहरदो रेन्जारजों रायलायहरदो जों नोंसोरजों बुलायना फैयाखै बुलायाबो बुलायलायनो अर्डारफोर गैया जों नोंसोर बुलायना बुलायब्लालाय बयबो हायो नोंसोरो पाब्लिक नोंसोर हास'नानै नोंसोर लाबोग्रा दंफां सर कहाँ पे है सर सर हमें नजारे बोल रहा हूँ सर हाँ दूसरी पे इमरजेंसी तुरंत बैक करके आना सर इधर हाँ हाँ ये नाकेदरा जाना रास्ते में है सर हाँ हाँ वीडियो खालामब्रा नोर गोजान खालामब्रा तुरंत मावनांगौब्रा पकड़ो और आं मबाइलजों सुसिबसोबा गोबाव हानानै दोननायनि जेनेबा मा बुंदों मा मावोरा दा हमनो हाथारखायो बिदिसो मावोलै